बे खन्थाइ सायरिखौ आंनिसिम दैथायहरदों आदा लखेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरि गामिनिफ्राय। खन्थाइनि मुङानो जाबाय हायाखैसै आं नोंखौ आंनि खालामनो। अब्ला फैदो दान्दिसे सम होनानै जों आदानि खन्थाइखौ खोनासंदोनि। बेसेबांबा गोबावनिफ्राय नोंखौ सिरि सिरि मोजां मोनखुमाबोदोंमोन आरो नोंनो गोरबोनि बाथ्राखौ फोरमायदोंमोन निजोम हर गेजेरनि समाव। हाजासे नाजादोंमोन आं, हाजासे नाजादोंमोन आं नोंखौ जिउनि लोगोरि खालामनो, नाथाय हायाखैसै आं नोंखौ आंनि खालामनो। थारैनो नों अन्थाइ बिखामोन, नोंहा गोरबो गैयामोन, दं नाथाय बै गोरबोआ गुबुननिसोमोन। मानोना आं मिन्थिसेयावबो नोंनि गोरबोखौ खावनो नाजादोंमोन, नाथाय दा नोंनि आंनि सोमोन्दो अराय जानगार जाबाय। Thank you लोगोफोर।